आंनिफ्राय गासैनिसिमबो एडभान्स हेपि बैसागु। हेलो भिवार्स, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल मीनाक्षीज फील्ड। फुंनिफ्रायनो जि अखा माने दाखालिनिफ्रायनो अखा हागासिनो ना, दिनैबो फुंनिफ्रायनो अखायानो अखा। ओमफ्राय अखा गारनायखौ नेयै नेयैनो 11ता जालायलांबाय टाइमा। बाजार थांनो नागिरदोंमोन आं, दा अखासो हाफिनबावनोबो हागौहाय, साथा लाखाबाय नै थांनोसै। ओमफ्राय हारसिंसो आङो, लोगोफोर दङ बाजाराव, लोगो हमहैसिगोन आं इसोरखौ। ओमफ्राय आं दा हारसिं थांनोसै। बयनिबो रिल्स भिडिअ माबा माबि नायै नायै बैसागु नांसोदों गोसोफोरा। बैसागुनिनो एसे बाजार खालामना फैनोसै, मा मा मोनो। दख'ना ब्लाउसबो गैया बैसागुआव गाननो, बैसागु मोसानांगोन ना, बेनिखायनो थांना फैनोसै दिनै। आं माने जोंनिया बिस्थिबार आरो समबारै जायो आरो मुसलपुरावनो हाथाया, बेयावनो थांना फैनोसै। बारा इदि जेबो लाया, माने फैसाबो बारा गैया नालाय, थेवब्लाबो थांनोसै बैसागुनि नामाव एसे दख'ना गांसेसो लाना फैनोसै आरो। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। A few minutes later. दासो लोगो मोनबाय, हारसिं फैना अखा बोथोर। मालाय इसोरो स्कुटिजों फैदो नालाय दसेनो मोनफैदो, ओमफ्राय आंहा साइकेल बोराय नालाय दासो मोनफैबाय। मा लागोन जोङो बैसागुनि दाम खमनि दख'नाखौनो लाथारनोसै। फैसा गैया जोंहा होनलाय। दा नायलांबाय थादो नोंथांमोना मा लानाय जायो। आंबो बैसागुनि नामाव एसे, दखानफोरानो बारा फैजोबाखै अखा बोथोरखाय। नैफोराव दखानानो गैया, लांदां जाजोबनाय। आंहाबा माबायदिखौ लागोन, बिदनखौनो लागोन आंबो बैसागुनि। लादो माइग्रेननि र' पसन्द 350 जि समायखादो बैसागुआव लानोना, मोजां मोनसोदों आङो। सिम्पोल माखौ लानो जाबाय, दख'नाखौनो 450 इखौनो लानोसै आं। नायग्रोनि र' नै क्लास जाबाय आंहा बैसागुनि बिदनखौनो गानना मोसानांसिगोन। लाबाय गांसे बिदिखौनो जाबा एखे दाम खमनि। अबे गांसेखौबा मोजां नुदो? गामसायानो इयो दामथारना, कालार खारायो। आंबो समायाहाय खारा लादो। मासेन गांसे थुसोना हरदों आङो। लानो नागिरदों मालाय, आंहासो गैया। बैसागु मोसानायाव गाननांगोन ना। बेसे बायो? आइ हरलाय आब' मोनसे। आब' गामसानि पेन्टखौ मोनसे हरलाय। नै गामसानि पेन्ट ओंखारदो गथ'फोरनि आरो। गथ'फोरा माने गामसाखौ गानख'नो हायाना, पेन्ट बायदि रेडिमेड बानायखादों। लादो गांसे मोजां नुदो दे ला। ब्लाउस मोनाखैनो इया, आंहा गोजाखौनो लागबाय, सिम्पोल ओरैनो। एबार बासिना लाखादो। अखा बोथोरबाबो मानसि जादों दिनै बाजाराव। दख'नाफोरा जि मोजां पाटनिया, आयौ, ओमफ्राय बायनो फैसा गैया। नै ब्लाउस नायदो नाङा। बेसे होनदो? ए साथाबो गंसे लांफानोसै, न'आव साथा गैया जागासिनो। ओमफ्राय मा लाबावगोन? कबितानियालाय आंनाबो नै साथा नायनि र'।
Oh Dada. Oh Dada, ibila sata gimana? Itu. Arais. Ayo, arais kenang ali ang nedam komis nangga der susini. Nagir lagan आङो. बांद्राय दाम गोसा-गोसानि गाननो हाया जादों दुखिया जाथ'नानै दङ। ओइ नियाव नायनिफै। अखा हानानै बारा थाबायनो खस्थ' जादों। कालारखौ नायना हो। आरो बेलेग कालार पार्पल कालारनिसो लुबैदोंमोन आं साथाखौ। बेयो समाय दं बासिनालाय दिहुनगासिनो दं अखा हाबाय थादो आरो दैज्लां मोनफैखाबाय बेखौनो लादो मोजां नुबाय गोराथारियो खुसेबनो कालारखौ इखौबो मोजां नुदो सोंनाय बेसे 200 मानि नेयो इमान दाम गोसा होनलाय ओमफ्राय एसे देलायग्रा बायबावनोसै बैसागुनि खानाय थफाफोराव लानो बिबार आंनोबो बायना हरगोननो मिनाक्षीया दा लानोसै नैयावबो दङ जोमै गोमोखौ मोनसे एक मानसि अफार जासिगोन नै गोमोखौ मोनसे लानोसै आङो ओमफ्राय गुफुर मोनसे लादो आङो पिंक कालार दंखायो नै बैसागोआव खफा खानांगोन ना ओमफ्राय नों मा कालार लागोन समायालाय आंखौ लानोसै ए मोनथामखौ लानोसै जासाबसिगोन नायनो दाम खमनि शपिं खालामो जोङो दे लादो 50-50आव हरगोन ना हराथाय 70 होनदो बिथाब लांसै एसे थगायनानै लांनांगोनलै बांद्राय नोंसोरो आयु आंनो समायथाराखैलै भिडिअ'सो लायो किमान কৈছে এইটো बैसागुनि दाम गोसा टाउनफोराव बाजाराव एसे खमावनो मोनो ओमफ्राय टाउनफोरावबाथाय दाम गोसा जाबावोलै बिबारफोरा हाथाइनिफ्राय लांखानाया मोजां दखानि Two hours later. ओइ दासो मोनफैदो सायाया दख'ना लादो सायायाबो मालाय माथा दादेरनायसो खनि हेदो ओमफ्राय मा खबर मोजां बाजाराव अखा बोथोराव फैगोन फैया जानानै फैबायना दिनै फैथारबाय दाखालिनो फैनो गोनांमोन ओमफ्राय अखाना खस्थ' होंगो दोंगो जासिदोहाय दा थांनायाव जमा थांसैना आं फैनायाव हारसिं जाबोदो मालाय जायसा स्कुटि ओमफ्राय जोंहा साइकेल नोंहा जोंनिमोना स्कुटि ना जोंनिया साइकेल ना हिबजोमोन हिब जासिदो मा खालायलांबाय आंनिया बाजार जानो हिट जासिदो अखा बोथोरबाबो लानोसै इखौनो सानैबो एखे ना लादो सानैनो बैसागुआव गाननो होनलाय आंनाबो दामखौबा खमाव हरनो नागिरा ओमफ्रायो सिलायाबा नकलि होनलाय नै गगोन दे इयो नै ओइ इदिया थाब लुबायहाय नै इदि गाहायनिया नै इखौ जोंसिनदो थौ ओइयाव नायहैनि खनसे A few moments later. सबजि बाजार जाफैदोलै जों सानैबो सजना नागिरदो बेनो सजना नांगोनो मोनाखै सजना मैगंखौनो मोनाखै ओमफ्राय गैया दस' गैलाहाय गैया सजना ओंखाराखै हाथायानो जोबगलायसिगोन 1:30 जालायलांबायना 1:30 जाबाय इसोरखौ गारबोबाय जोङो मालाय ड्रेस बायगासिनो दा लोगो हमहैफिनसिगोन 5 hours later. बायना जाबायहाय आंना नै जाबाय थांनो
थांनोसै होनलाय ना बबे नोंनियालाय थांनोसै जों दा दखानाव हाबलांबावगोन ना टाउनाव हटेलाव हाबलांसै ओंखाम उखैबाय 2:30 जालायलांबाय ना 2:30 जाबाय ना आंनिफ्राय गासैनिसिमबो एडभान्स हेपि बैसागु आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय